हाय लोगोफोर नै आंहा दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय नै दिनैहाय जोंहा खामानि मावदों आरोना बिबोनांफोर गामिनिनो ओमफ्राय आं बेवहायनो एसे भिडिअ लाबाय ओमफ्राय मोजां मोनोब्ला नायलांबाय थादोलाय दसेबो कमाल दोननो हायाना मोस्रोमानो ना लोगोफोर ओमफ्राय दायो आं साहाखौ फुदुंना होनोसैलाय ओमफ्राय र' बिसोरनो भाजा संनो थाखाय नै बेखौ लादों आरोना बे थासखौ जाहोगोन आं मावजियायैनो मावगासिनो बेयो बाबाया सकआव थांना फैबाय आरोना नै फाथै लाबोदों बेनि उनाव नै मिथायानो मोनथाम माने सवाबिन मोननै ओमफ्राय नै जोगोनार गाबोन जागोन बेखौ ओमफ्राय नै बोरमा हान्थु गाइखेरानो एसेल' नालाय गोसोम जायो नै उपाय गैया नै दायो आङो साहाखौहाय होनानै लानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय मिथायाबो जेबो गैया नै बोरमा हान्थु होनो ना मा होनो मोनथिला जोंनिथिंजाय ककिस होनो आरोना बेजोंनो होनोसै आं बिसोरनो ओमफ्रायो नै जोंहा दिनैहाय मिरामिस नालाय आं बाबाखौ नैबे थास' देन्थाखौ लाबोनो होदोंमोन जा बुरजा लाना फैखाबाय ओमफ्राय आङो बेखौनो संनानै होनोसै मिरामिसावहाय माने बेदर संनानै होनो बायो आरोना लोगोफोर ओमफ्राय साननैसो सिगाङावलाय होबाय थादोंमोन ओमफ्राय आं दायो होआ होननानै होआसै बिसोर मावबायानो थाखागोन ओंखायनो आङो थास'खौनो हानानै लाबोनो होबाय ओमफ्राय नायदो नै आखाइया ओरैबायदि गोसोम जाखाबाय आरोना लोगोफोर उपाय गैला माने ओमफ्रायो नै दायो आङो मैगंखौबो सुनानै लाखाबाय आरोना मटर आलु होनानै संगोन ओमफ्राय सयाबिनबो होगोन बेनि उनाव नै एक्सट्रा हाखाबाय आं आलुखौहाय एवनानै लाग्रोगोन नालाय ओंखायनो आङो एक्सट्रा हादों आरोना लोगोफोर बेनि उनाव नै सयाबिनखौ माने सोमनानै दोननो बावदों बेखायनो बेखौ नै दायो सोमनानै दोननानै दाहाय मोननोसै गोनावसो एक्सट्रा एवफ्रामनानै होनांसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै थेमायाव दंखायोमोनानो अब्लाबो बाबाया नुवासै नालाय गोदान लाना फैबावबाय दायो नै आंना भाजायाहाय माने दै होनो जाबाय आरोना लोगोफोर आङो माने फार्स्टनिफ्राय देखायबाय थायासै नै दायो दै होनो गोनाङावसो देखायनानै होनाय जाबाय नै लोगोफोर आंना गासिबो रेडि जाजोब्बाय दिनै एसे सिम्पोलहायनो जाहोनोसै बिसोरखौहाय ओमफ्राय बाथोन देनो थाखाय सामब्रामबो एवखाबाय ओमफ्राय नै दालियाथ' दहायनो मोनखादों ओमफ्रायो मा होनो लोगोफोर आंना ओंख्रि ओंखाम जेन थेनल' मोनखांबायबो नै जा अखा फैखाबाय आरोना लोगोफोर माने बारबो फैज्रांलायदोंसै एसे बेस्रा नै बिबोनांफोरासो सिजानो गोनां जाबाय आरोना बेखौ प्लास्टार होनो नागिरदोंमोन बिसोरो गैया अखा हानानै दिनैनि खामानिया आद्रा जाबाय आरोना ओंखामबो मोनजासै